ভিলেজ এবার নোয়াগাঁও সাবজোনাল বিসিঙ জয়নগর পাড়া और सिनी खूब एक्टिव सेंट्रल YTF नि एक्टिव वारियर पुइला नि सिमिनो बसिनी बुबाग्रानो लोगिरी फैनाय सिक्लारंनो फानरी फैनाय आमचायो ते सारा स्टेटो बो सिनी YTF सेंट्रल नि वाइस प्रेसिडेंट बो 15-20 दिन इनका अनेक सरी हेमियांगै ताबुक लास्ट पॉइंट तो तीनटा बीमार रमजाक बनो फातारगो चेन्नई रो ट्रीटमेंट खाइजागि हाइजाकाबो फैमिली रक लांग थांगाबनो ओंखाय बरक अ खबरनो हुइ तनमानि फातारो प्रकाश खायां तमनि बरक सोंनोबो साया जों बिनि पाल बाक्साखै लिनेकार हालामबाय जों एकलगेनो जों दफानि बागै बुबाग्रानो लगिरि तंमानि जों बुबाग्रानो फानरि तंलायमानि जों सिक्ला YTF सेंग्रांनि बो लिनेकार हालामबो सिक्लारंनो अमकेनो फानरुइ एनकारेज खाइतंमनो आमचायो ओंखाय बो सरि हाइमियां थांगा पुइला लुमानि सिमि स्टार्टिंमानि अमर बिन फैमिलि बनो फातारत लांग थांगा फातारत लाङै थाङै जत ट्रिटमेंट खाइ हैजाका ओंखाय खूब दुखनि बिषय अमो ताबुक बिन टीबी तंगो ते लांस इनफेक्शन अंजाक ते जन्डिस मानजाक ओंखामनो ताबुक जे बिथि बारायबाय जेसा ट्रिटमेंट खाइमानसाक बो फैमिली मेम्बर खालि दङ बे जोंबो एज ए फैमिली बनि फैमिली मेम्बर बिन मा बिन बाय बनि फैमिली बे जोंबो तंनाय लगियो न तंगो पुइलानसिमि तंग फायो एबं जों बं फैमिली मेम्बर बाय लगिरि थानाय ताई बिनि ट्रिटमेंट ताई तम खाइना नां जों जतन कक सालायगा ताबु बुबाग्रा बनायफिनाय खूब तात्रिनो बनो तेबो एनकारेज खाइ फानरुइ क्राक खाइतं दिनै जों तिनि साइक्लांलायका जतन मिललाय सिनि YTF नि जत सेंट्रल नि आदं रक फाइजाक सिनि वर्किंग प्रेसिडेंट सिनि GS सिनि हनरेबल EM स्पोर्ट्स बरमगोनां सुहेल देव बर्मा ते सिनि आमचाइनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ते एक्टिव जे सेंग्रा रक सिनि आता जयसुं हालाम सिनि डोनर दाललं ते सिनि आकाश त्रिपुरा जत नवागांव साबजोनल चेयरमैन जतन और फाइनाय फैगा सिन TW नि प्रेसिडेंट जों बंनि फैमिली लगी पाइथाक जरा जों लगी तंनाय ते आशा खायो सिनि सेंग्रा लिनेकार हालाम खूब तात्रिनो हामनाय अमनो जोंबो जतन सुरिनाय आंनो मीडियन बिसिंदिबो सिन जत YTF सेंट्रल दंनो बा एक्टिव वारियर्स दंनो सेंग्रा रंनो आं कइनाय नं जानजन जे मुताय मानि मानो नरबो बिन बागै सुरिलायदि बो जाते हामै ताइसे सिनि लगी दफानि बागै सिनि बुबाग्रानो उगुंति फानरि मानातै सिन लगी ताइसे जोंबो ताहे बनो क्राकै हिमदना बागै जोंबो फैमिली मेम्बर सागानो बो कामखै नाइकल दि बनो हाइकेनो जों आजाखै बो खूब तात्रिनो हामनाय हामबाय जागा थायमो बागबासा जयनगर बालिसरा एडिसी विलेज